मास मोनथाम जाबाय दुमाला ओमफ्राय दुमालानो गुबुरनानै गाव हारसिंनो गुबुरबाय ओमफ्राय दाना बे जोंनो माने रिजाल्ट सोरबा 3 घन्टायावनो रिजाल्ट आच्छा फुनाय लोगो लोगो फुननानै 3 घन्टा 4 घन्टायाव रिजाल्ट सोरबा 8 घन्टाजों रिजाल्ट सोरबा सानसेयाव रिजाल्ट सोरबा साननैजों रिजाल्ट गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय बावहरबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दा आं नोंथांमोन देखायनो लागासिनो दङ जे दिनै गाबोन जों ससियेल मिडियायाव गोसारनाय जे केन्सार बेमारनि सोमोन्दै जुदि सोरनिबाफोर न'खरफ्राव बा सोरबाफोर गामिफ्राव जुदि केन्सार बेमारजों जुदि सैनांनानै दङब्ला नैबे आदा मावदानि न'खराव माने मोननाय जायो बा होनाय जायो गोबां समनिफ्रायनो बिथाङा बाहायो नाथाय साननैसोनिफ्रायहाय ससियेल मिडियायाव माने गोसारबाय दा गोसारनायजों लोगोसे गुबुन गुबुन मानसि जायगाफोरनिफ्राय फैनानै मानसिफ्रा बेयाव मुलिखौ लांफैदों आरो गोबां सोखाजानायनि रिजाल्टखौबो मोन्दों दा बे जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुर 1 नं उदालगुरि बे जायगायावहाय आदा मावदानि न'आवहायनो फैनानै लांफैनो हागोन सोरबा जुदि गाराय जादों बा केन्सार बेफोरबायदिफ्राबो माने बेयाव हामो होननानै गोबां मानसिफ्रा रिजाल्ट होदों दा बिदिब्ला आं न'आव हाबलांनानै गासैखौबो नोंथांमोननो देखायनो आङो रेडिसै बिदिनो जुदि नोंथांमोननि हालामाव बा नोंथांमोननि जायगायाव बा नोंथांमोननि न'खराव जुदि बेबायदि सैनांनानै बा बेमार आजारजों सैनांनानै दङब्ला नोंथांमोना जुदि सोखाजानो जुदि हालाय हाफाय जादोंब्ला फैनानै खबर लानो हागोन बा लांफैनो हागोन जायगाया जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं उदालगुरि दा नैबे आदानि न'खराव आङो फैदों फैनानै आङो आदाजों फंनैसो रायज्लायनो सानदों आरो बिथाङा बेसेबां समनिफ्राय होखो आरो दा बेसेबां रिजाल्ट मोनखो बेखौ आदानिफ्राय आं फंनैसो माने आङो खबर लागोन बिथांमोनाबो फैदोंमोन बरदाङिनिफ्राय दा बिथांमोना माने थांसिगोन आरो गोबां बेबायदिनो पेसेन्ट फैगासिनो दङ होंगो दोंगो ओमफ्राय जुदिबा बियो बुनाया एसे थिखोबो जागोन ओमफ्राय बेजोंहाय गब्लंफिनलाबो टेनसन गैया ना गब्लंफिननायानो मोजां जानाया जाजोबलै बेखौ जेबो खालामनो खाजाफ्रा माने फिसानिखौ गैया आच्छा थिग आसे जाजोबनो आच्छा मोनजायो बे नोंनि गारिया फिसाल'खा नालाय मोनथामसो जाबाय मास मोनथाम जाबाय दुमाला ओमफ्राय दुमालानो गुबुरनानै गाव हारसिंनो गुबुरबाय ओमफ्राय दाना बे गुरबाय नालाय डाक्टारनाव रानथोंसै होननानै मुलि जादोंमोन आं दा मेगना खाथेबाय माबाया गुदुङा डाक्टारनि होदोंमोन औ डाक्टारनि लोंदोंमोन आं दे बेखौ हैदो दे हामखायो पाक्का हामखायो बेनो नर्माल केसखौ जाहै लोंहै रंजाहै बास औ आच्छा बिदिब्ला आङो फैबाव बेनो सोखागोन बेनो लाखिमान होखागोन मुलिया जाखागोन दे होमब्ला बिथांमोना थांबाय फालागे थांलायबाय दा आङो नैबे आदानाव सोङासै नैबे आदानो मेन बे न'खरनि न'खरगिरि बा बिथाङानो माने गासै माने मुलिफोरखौ होयो दा बिथाङा बेसे गोबावनिफ्राय होबोखो आरो बेसेबां दिनैसिमाव रिजाल्ट होनो हाखो फिडबेकखौ एसे बिनि गेजेरजों बुंनानै होदो अडियेन्सफोरनोहाय आङोथ' औ दे जाबाय दे आङोथ' होनाया बे माने मानसिफ्रा आङो फैलादों आरो दायो फैलादों फैलाबाय बै बिनिफ्रायथ' रिजाल्टबो मोजाङै सोरबा माने साननैजोंनो माने रिजाल्ट सोरबा 3 घन्टायावनो रिजाल्ट आच्छा फुनाय लोगो लोगो फुननानै 3 घन्टा 4 घन्टायाव रिजाल्ट सोरबा 8 घन्टाजों रिजाल्ट सोरबा सानसेयाव रिजाल्ट सोरबा साननैजों रिजाल्ट खिन्थु ओमफ्राय आं दाखालि माखासेखौ आं बुंखाबाय माने स्ट'रफ्रा माबायदि जायो स्ट'रफ्रा माबायदि जायो माबायदि जाखांब्ला माबायदि जाहैयो माबे स्टेपआव बबेहाय हामो बेखौ आं दाखालि बुंजोबखाबाय आरोखि दा माखासे रायजोफ्रा लांफैना दङ माने गोरलैया दा हामहैजेनबायानो आङो मुलिखौ समबाराव सानै लांफैजेनदों बे थांनाय समबाराव दिनै सुक्रुबार सानब्रैना बेसेबा जाबाय खोमा सानब्रैना सानबा जाबाय बेयाव माने आंनावहाय दा मानसिया फैगासिनो दङ आङो देवबार बेलासियाव रायजेनदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय समबारावहाय सानै लांफैजेनबाय नुनानै ओमफ्राय आरो आं समबाराव रायबावबाय आरो बेयाव समबाराव आं खिलार होबाय मा खिलार सोर माबायदि स्ट'रना जानानै माबायदि जाखांजेनो दा बेखौ मानसिफ्रा बुजिनानै बेस्राफोर बुजिथोंसै साननानै आङो हगारनानै होबाय ओमफ्राय दा माखासे बुजिनानै मानसिफ्रा माखासे गिब्रांनानै फैलाबाय आरोखि दा फैनानै जायफ्रा फार्स्टआव लांदों बिथांमोनाथ' मोजां रिजाल्ट होफैबाय बिथांमोनाथ' होबायानो माखासे आहाराव जानाय बेबो रिजाल्ट होदों आच्छा सानसेयावनो ओमफ्राय माखासेयाथ' आं गेरेन्टि हरखायाखै माने स्टेप थायो बेनो आंनि 100आवहाय 90% मिथिहोनाया बेनो ओमफ्राय बे 10टा थानाया बे एसे माने माखासे बेमारखौ हमनोबो हाया जायो 10%खौ आं बेयावनो दोनदों बिनिखायनो दोनदों ओमफ्राय माखासेखौ आङो माने
आं साननाय बायदि जाजोबाबो जानो हागौ आं बुंनाय बायदि जाजोबाबो हागौ जाजोबाबो जानो हागौ ओमफ्राय जायफ्रा गोरलै गाराय गोरलै बेखौथ' आं लोगो लोगो गेरेन्थि होखायो हाजार गिदिर बुवा मानो खिन्थु बुनाय आलौनाय एकदमबारे दुखांनाय जेबो नङा आरोखि साफा ओमफ्राय बेखौ डक्टरफ्रा गासैखौबो केन्सार होनखायो आरो बे केन्साराव गोग्लैजोबखायो ओमफ्य गोदोनि मानसिफ्रा बेखौ बुङोमोन निलिखत सोरबा नारेंगा बायदिसिना बिदिनो नाम दोननाय सोरबा बाबु गाराय खिन्थु गोदोनि मानसिफ्रा बांसिन बेखौहाय जों गोरलैयाव आङो गोरलैनिफ्रायनो आङो बोराय साफोरजों लोगो जायोमोन बोराय साफोरजों खामला मावोमोन ओमफ्राय बिसोरो मा रायलायो आङो बेखौ माने रेकर्ड खालामो बिदि जायोमोन आरोखि लायोमोन ओमफ्राय बे समाव बिदि केन्सार जाला रखा गैयानोलै केन्सार जाला रखा गैया बिदि होनोमोन आरो नोंगौबो मुलि मोनाला रखा गैया सोरबाफोर नांगौब्ला न'खराव गामिफ्राव जुदि जादोंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांनि कन्टेक्टखौ आंनि भिडिअनि गेजेरजों खोन्थाना होबावदो खनसे 9401 92 9819 बेयावनो जगाजग खालामनानै लांफैनो हागोन गोबां जोंनि गेजेराव बेबायदि बेमार जायोबा बेबायदि सैनांनानै दङ हालाय हाफाय जायो डक्टरफ्राव लांनानैबो सोखाजानायखौ मोना जेब्ला बेबायदि जायो अब्ला बे नाम्बारावनो फन खालामनानैहाय आरो स्क्रिनाव होनो हागोन बे नाम्बाराव लांफैनो हागोन ना आदा जायो लांफैबायसै बिदियाव गोबां मानसियानो गोसारदों गोसारनानै गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय फैनानै लांफैदों आरो गोबां मानसियानो गोबां रिजाल्ट होदों आरो गोबाङा हामनायनि मोनसे फिडबेकखौ जों मोनदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैदों दा आदसा नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों नोंथांनाव आं बदांनिफ्राय फैदों बबेनिफ्राय बरदांगिनिफ्राय आदसा बेनो पेसेन्टआ माने बिथांमोनाबो बरदांगिनिफ्राय फैदों माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों बिसमुरिनिफ्राय ओरै बिजनि माने गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैदों आरो जेरै मिथिनायनिफ्राय फैदों दा एसे अखा बोथोरखाय एसे खम जाबाय दा नैबेनि पेसेन्टआ आंनि पेसेन्टआ नैबेवहाय एसे माने नै बेबायदि बुदों आरोना नै बेबायदि बुखांदों ओमफ्राय सायो गोबां माने ट्रिटमेन्ट लाबायना बुंदों आरो बिदिल' नङा आरो बायदिसिना बेमार बेबायदि जोंनि देहायाव बायदिसिना रोखोमनि माने गारायफोर जायो बे गासै गारायफोरनि थाखायहाय माने बेवहाय सोखाजानायखौ मोनो दिनैहाय सोरबा बिदिनो केन्सार बिदिनो आथिं बुनाय मानाय गाराय गिदिर गाराय माने बेफोर गासैबो माने सोखाजाबाय होननानैहाय माने फिडबेक मोनगासिनो दङ आरोखि आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमनिबो आं नोंथांमोननो क्लियारै बा आबुङै मिथिहरबाय जुदि नोंथांमोननि जुदि नांगौब्ला गामिफ्राव न'खरफ्राव बा सोरनिबा न'खराव जुदि बेबायदि देहानि सैनांनायजों जुदि आगोर मोनि जुदि जादोंब्ला नोंथांमोना लांफैनो हागोन आरो जि स्क्रिनाव होनाय नाम्बार बेयाव फन खालामनानै जगाजग खालामनो हागोन आरो नोंथांमोन आं मिथिहरनाय जाबाय दा गोबां मानसिया फैनानै बेयाव गोबां मानसिफ्रा फिडबेक होगासिनो दङ आरो मोजां हामनायखौ रिजाल्ट होगासिनो दङ स' नोंथांमोनाबो जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनोबो जुदि मिथिहोनो लुबैदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो नोंथाङा आंजों फेमिलि जानो लुबैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बा फल' खालामना लानो दाबाव लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो जाबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय